Hello guys, जों दा थांगासिनो partner recording. So नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट जायोबा नायलांदो. So let's go. जों दा काजलगाव मोनबाय थांगासिनो दं नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ माबायदि जायो स' दिनै लास्ट फाइनाल रेकर्डिं दं स' नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ जोबजासे ओमफ्राय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे आगदानि बेलाइकन थुना होदो जाहाथे गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना नुयो स' बेनोसै guys, जों दा फाइनाली मोनफैबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम botol nei botol tham botol bre botol basse nabe agai sona bugali rang ni singa dasi halang zemben rogo rogo gaya bla ang nanga khap se nonga khap nei nonga khap tham bu nonga đọc khơi lại bài em mau ra zaya mấy đọc khơi lại bài em mau ra zaya Hello guys दा जोंना फाइनाल रेकर्डिंआ जोबना थांबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे गोदानबा साबस्क्राइब खालामदो स' बेनोसै बाय बाय गोदान भिडिअआव लोगो मोनगोन